जोंनि बिएम धनन्जय बसुमतारी बिथां, ओनसोलनि राजु ब्रह्म बिथां आरो बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि सासे गागि समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म बिथां, लोगोसे जोंनि हान्जानि मिरुनि आरो जिल्लानि दैदेनगिरिफोर, ओनसोलनि सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै रामफलनि दख'रानि सिङाव थानाय बे मोनसे समायना फोथार बेखौ आरोबाव मिनिंफुल खालामनो थाखाय, ओंथि गोनां खालामनो थाखाय बेवहाय स्पर्ट्सनि गुबुन गुबुन एक्टिभिटिनि थाखाय मोनसे न'मा लुफुंनाय जादों आरो बेवहाय दिनैनिफ्राय बायदिसिना रोखोमनि हाबाफारिफोर लानो हागोन, ससियेल एक्टिभिटिफोरबो खालामनो हागोन आरो स्पर्ट्सनि बिथिङाव बायदिसिना कचिं होनायनिफ्राय लानानै जेब्ला बेवहाय बायदिसिना बादायलायनाय एबा टुर्नामेन्टफोर जायो अब्ला जोङो माखासे मानसिफोर थानो हागोन। बे गासैबो बिथिंजों बे न'खौ लुफुंनाया जोबोद ओंथि गोनां जादों। दा बेनि थाखाय आङो गिबियावनो साबायखर बावदों आरो रामफलनि दख'राया मोनसे जोंनि जारिमिनारि दख'रा आरो ओनसोल। बे ओनसोला गोदो गोदायनिफ्रायनो बर' माहारिनि सोमावसारनायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोख्रोङै बाहागो लाबोदों आरो गासैबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ मोगा मोगि जाबोदों आरो बेवहायनो माखासे दैदेनगिरिफोरखौ बुजिनानै बर' हारिखौ गोबां बिथिंनिफ्राय अबदान होदों। दा बेखौ नोजोर होनानै रामफलनि ओनसोला जौगानांगौआ जोबोद गोनांथार। दा बेनि थाखायनो जोङो रामफलनियाव बायदिसिना अनुष्ठान प्रतिष्ठानफोर गायसननो थाखाय, बायदिसिना फसंथानफोर गायसननो थाखाय जों सरकारनिफ्राय थि खालामनाय जादों आरो बे गासैबो फसंथानफोरखौ गायसनजोबनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोङो माखासे जौगालु हाबाफारिफोरखौ मावगोन। बावैसो बाथौआव मोनसे फिक्सनाय बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रियेल पार्क जों गायसननो आखायाव लादों, जेरावनोखि रोजा रोजा सुबुङा बेवहाय खामानि मावनानै जानो हागोन आरो बेजों लोगोसे रामफलबिलावनो जनता कलेजनि खाथियाव मोनसे इन्डास्ट्रियेल पार्क जाबावगोन। बेवहायबो ओनसोलनि मानसिफ्रा गोबाङानो खामानि मावनो हागोन। बेनि अनगायै माखासे गुबुन गुबुन जोंहा सेन्टारफोरबो जागासिनो दङ। दा बे गासैखौबो लानानै जोंनि दिनै गोजोन थासारि फैनायनि उनाव सोरगिदिं जौगालु जोलैफोरखौ आबादारिफोर, आइजोफोर, लाइमोनफोर, फरायसाफोर गासैखौबो जौगाहोनांगौनि थाखाय जोङो माखासे खामानि आखायाव लादों। दासो बे जौगानायखौ दैखांनाय समाव आङो मोननैसो बाथ्रा बेवहाय बुंबोदों। बे स्टेडियामखौ जोङो देग्लायनिफ्राय 5 कोटि रांजों माखासे स्टेडियाम लुनो थाखाय आखायाव लादों। दा बेवहाय जिहेतु स्टेडियामा दंखायो, बे स्टेडियामाव गेलारि लुनायनिफ्राय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो जागायनो होदों आरो बेवहाय बोसोरफ्रामबो जाहाथे मोजां मोजां गेलेमु बायदिसिना आयदाफ्रा बेवहाय जाबाय थानो हायो आरो बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि बिथिङाव गावबा गावनि केरियारखौ दानायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि मुंखौबो जाहाथे मुलुगाव एबा जोंनि गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै मुंदांखा जानो हायो, बेफोरबायदि नोजोरखौ बोनानै जों माखासे खामानिखौ आखायाव लादों। दा बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिया जोंनि अभारअल स्पर्ट्स पलिसिनि सायाव जों जे खामानि मावदों बेवहाय यथेस्थ' अबदान होगोन। बड'लेण्डआव जोङो मोनसे गोदान स्पर्ट्स पलिसि ड्राफ्ट खालामबाय थादों। बावैसो जोंनि सुभाष बसुमतारी, जाय बिथाङा स्पर्ट्सनि डाइरेक्टर जालांबाय, बिथांखौ लानानै बिथांखौ एडभाइजार जोङो बिबान होदों आरो जोङो माखासे स्पर्ट्स पलिसि जोंनि गभर्नमेन्टआ खालामदों। नैबे समावबो क'क्राझाराव सन्तोष ट्रफि जागासिनो दङ, बावैसो दुरान्ड काप फुटबल जालांबाय आरो बिनि उनाव ISPL जादों। दा बे गासैबो गेलेनायनि थाखाय जोंनो माखासे मोजां मोजां स्टेडियाम नांगौ। दा बे स्टेडियामा जिहेतु जोबोद मोजां, बेखौ डेभेलप खालामनायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावनानै आङो गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै, इयुनाव बुंगोन। आं बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोनथों। जोबोद जोबोद साबायखर थाबाय जोंनि माननि गाहायासि सानैसिम। बिथांखौ गिबियावनो दैदेननि उनाव बेखौनायनि उनाव गारिफोर लानानै बेखौ जाहाथे गभर्नमेन्टआव फोजोबनानै होयो सायाव सावरायबाय। बिनि उनाव नैबे गाहाय दरखं हाबग्रा लामा, बेवहाय बिथा हास'नानै जोङो न'आव सिङाव हाबगोन।
bयबो जोंनि गोदान मावख'आव हाबनांगोन सारखौ हान्थुनानै दोननाय बिथिङाव गुरै खावलायबाय जोबोद साबायखर सारनिसिम गावनि गोसोखांथिजों जोंनि दंफां बेखौ मिथिनानै होबाय नोंथाङा बयखौबो मावख'नि सिङाव लानानै गुरै खावलायदों बायदिसिना फिसा फिसा गोजौआव फैथारनो मानसिफोरा फार्निचार